फुकुवा मिरगा बेयावनो बेयावहा फुकुवाया देरबाय रौआ बारा देराखै हाय होनदो सना होना दिनै आं माहा फैदो थुख्लु माहा फैदो आंनाव फैदो न'आव फैदो फुङावनो फैदों आरो दिनै न'हा ओमफ्राय आंना हासबेन्डआ स्कुलाव थांबाय नालाय ओमफ्राय आंखौ न'आव दोननानै गालांबाय हाखु दाखुजोंनो आङो ब्लगखौ लाबोनो हायासै न'निफ्राय ओजों न'निफ्राय ओंखायनो बे न'आव सफैनानैसो लाबाय आरोना इदि खालामनाङा जे रोंखाबाय नोंलाय सिगां जेबोखौनो रोङामोन देरनानैसो रोंजोब्बाय हाय होनदे होना हाय होनलाय खिथालाय नामखौ आदा खानाया बे जाजोबबाय फुङावनो लोबना फैदोंमोन आं खानाया बे मा होनदो जे दोङो उन्दुना ओइ आजे दङ दाउ फिसिनांगौ गोग्लैबायमोन दा जे नांबाय गैया न' गोदाना माहाय ओंखारनानै दङ नै एसे ओंखारहांबाय सेरसे बारगोन ना बियो नों बोखांला लां दलाया लां बैसेसल' दिन थांग्रा आं फैगोन खर'मानि नांजोब्बाय काति फोरबो बिहा माथो माबाया मोनफैथारबाय न' माबाखौ जाहानियाव आंबो मोनदो जाहा सोंनायावबो माना बियो कमल काट हा कमल काट खायनो बादो कमल काट खायनो बादो बियो सिलभारखौ फानहरबाय नों सिंनिया फिसा गोनजा आइया सोंबाय आरो नाखौ बेसेबां मोनखो बेसेबां फानखो होननानै बुंदो आरो मिथियालै आं ओमफ्राय आङो नै दायो मिस्ट्रिफोरबो दङ नालाय ओमफ्राय बिसोरनो लाल साहखौनो फैनो नागिरबाय आरोना आं फुदुंखांबाय ओमफ्राय बाजैमोन आनैमोन बिसोरबो दङ ओमफ्राय बिसोरनो थाखायबो आङो साहा हैनो लाबाय आरोना ओमफ्राय नैबे आबैयाबो जोंहानाव ओंखाम जागोन आरोना खुमब्रा होदों बिखौ आइया ओमफ्राय आं हायाखै आरोना ओमफ्राय ओरैजाय मिस्ट्रिफोरबो खामानि मावबाय थादों आरोना न' बानायनायनि मिस्ट्रिफोर लागासिनो दङ प्लास्टार बानायगासिनो दं आरो प्लास्टार खालामगासिनो दङ नैबे रुम मोनसेखौ बे रुम मोनसेया माने कमप्लिट जासिगोन आरोना नैबेखौ प्लास्टार खालामगासिनो दङ बिथाखौ ना फ्राय खालामनानै जाग्रोनोसै आं फुङावहा जास्लाबबोआसै ओजों ओंखाम गोजां फुंनि ओंखाम जाबासो एवफैनो मोनबाय ओंखायनो ना फ्राय मासे खालामनानै आङो जानोसै सानजौफुआव लासै लासै संबाय थासिगोन थास'दोबो संजागोन नाखौ ना थास'दो संबा जानाय नङा थास'दो संबा जानाय नङा नामा होनदो थास'दो नादो मुला भाजा माहाय खामना लानोसै जानोसै दायो मुला एवनाय ना फ्राय फालौ थाइसे लाबाय जाग्रोबाय थानोसै मा होनदों आयै थाब थांना थाब फै 100 दोङो हा 100 दङ बे न'ना थांनो हायो थाङा मानो अलसिया जादों दायो दुकान थांसै मा खामानि दङ देखाया गोथाव जादों ना मुलाया
मुला गोरलै ना बियो सोरानि आयै बायनाय ना बायाखैलै बायनाय फालां बेफोरो माबा जानाया दां न' मगास्रोम मगास्रोम नङा माइसुमै जानाया बं गैयै दा सारफिनगोन नों माबा होना दोनदो ना आमाया गोदाना गालांबाय दां सेखाया एबे गोबौ नंलादां माथो बारा बेखौ सुनसै आं सुनसै नों सुगोन सुदो होमबालाय आं सामब्राम गुफुर जिरनि सामब्राम गुफुर जिरना लानि फानलुआबो 50 सामब्राम गुफुर सायनो लाबाय आङो ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें बायदिसिनाफोरखौ आङो माने संनायाव जिखिनि नांगौ आं बेखिनिखौ माने रेडि खालामना लाग्रोयो नालाय ओमफ्राय बेखौ रेडि खालामनो थाखाय आङो जिरगासिनो दं आरोना ओमफ्राय फारसेथिं आइमोनबो दङ गोबां मानसि दङ माने केमेरायाव नुजायाखै बिसोरजों रायलायहै सामब्राम गुफुरखौबो जिरबाय ओमफ्राय फारसेथिं आरो बिसोरबो जनानै दङ माखासेफोरा जनानै दङ सोरबा आरो बिदिनो बायदिसिना खालामगासिनो दं आरोना ओमफ्राय केमेराखौ आंनिथिंल' लानानै आं देखायबाय थाबाय आरोना ओमफ्राय बिदिनो रायलाय जिरबाय थाबाय आरोना मा रायलायदोंमोन मिथिला बाट आं अफ खालामबाय रायलायनायखौ न'आवहा फैनो मोनबाथाय ओरैबायदि खुसि जायो आं लोगोफोर जायफोर बिथांमोना हाबा जागोदान बिथांमोना माबायदि मोनो न'आवहा फैनो मोनोबोला कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आंथाय न'आव फैनो मोनगोनथाय ओरैबायदि खुसि जाखायो माने ओमफ्राय गोबावथार न'आवहा थाङालासिनो माने गोबाव जादोंबाथाय गोसोखौ बोरैबा मोनबाय थायो आरोना थांनो जाबाय थायो खिन्थु टाइमफोरानो मिलायना न'आवहा गामि खाथिबाबो माने थाब थांबाय थानो हाया नालाय ओमफ्राय जेथिया न'आव थांनो मोनो इथिया ओरैबायदि खुसि जाखायो आङो न'खरनि मानसिफोरखौ लोगो मोनबा जेनेबा न'खरनि बाजै आदा जेनेबा आदै जानाय दङ बिमा फंबाय बायदिसिना बिदिनो आरोना गासैबो सोमोन्दो न'खरनि मानसिफोरखौ लोगो मोनबा ओरैबायदि खुसि मोनखायो लोगोफोर नोंसोर माबायदि मोनो कमेन्टआवहा खोन्थाहरबानो जाबाय जायफोरा हाबा जाखांनाय बिथांमोनखौसो बुंदों दै आङो लोगोफोर ना फ्राय खालामना लाग्रोनोसै नै सारायखौबो जानखाबाय संलाबायनोसै जानला मोनला ओमफ्राय लोगोफोर जोंहा दादायलाहा माने न' बानायदों आरोना ओमफ्राय जों बेखौनो बेरायथ'है नायनो होननानै फैबाय आरोना बेलासे ओइ नोंनि लोगोआ फैदो हा बे गेजेरनिया माबा जाबावगौमोनथ' ने ओंखायनोथ' नैथिबो बेबो बिखौसो माबायाखैमोनलै बबिन बुख्रायासो फायनानै इमान मोजां खालामना लाबाय बे न'खौ होनानै इमान हागा न'खौनो होनानै गावनि मबाइल फिसा दसे फायनानै